सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनै जोंना सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंहा सिमेन्ट सापरि हालामाव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै 7-8-9 मे दाननि दिनै गिबि सान बेवहाय जोङो दिनै गासिबो माहारियारि आफादखौ जों लोगो लानानै आरो लोगोसे ओनसोलनि गासैबो बर' गामिफोरनि गासैबो सहयोग मोननानै हेफाजाब मोननानै जों दिनै बेवहाय खुंनो लानाय बे हाबाफारियाव दिनै गिबि सान बेवहायनो जों दिनै फिरफिला बिरहोग्रोनाय जादों गिबियावनो आरो नैथियाव जाहैबाय थां फैब्लां बेखेवनाय आरो जों गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो लोगोसे जोंहा माखासे बादायलायनाय बुलुर बादायनाय आरो दुरुं बोनाय आरो माइ सौनाय बे हाबाफारि दंबावो। दा जोङो बेखिनिखौ जों मावनानै जिहेथु जोङो जोंनि बादायारि बिथांमोना फैयोब्ला जों बेखौबो आरोबाव बेखौ बेखेवना होनाय जागोन। जों आसा खालामदों जोंनि बे सानजारि नोगोर ओनसोलनि गासैबो बर' गामिफोरनिफ्राय जोंनाव माखासे बे बादायलायनायाव हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो जोंनि बे ओनसोलनिनो गासैबो बर' माहारिनि माखासे आफादफोर बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, सारेन्डार NDF, इउनाइटेड फराम आरो लोगोसे जोंहा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो साहित्य सभा गासैबो बर'नि माहारियारि जेसेबां आफादफोर दं आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो मावथिफारिया बिथांमोनहाबो जोंनि बेवहाय बाहागो लाफैदों। आसा खालामो जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव जोबोद मोजाङै जोङो बेखौ खुंफुंनो हागोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो बाहागोआव जाहाथे बाहागो लाफैगोन होननानै आसा खालामनो हायो। जोंहा गाहाय आलासि जों लेंहरनाय दङ ओनसोलनिनो आरो बर' फरायसा आफादनिबो दङ आरो लोगोसे जोंनि हारिमु आफादा हारिमु बिलिफां जायनोखि बेखेवनाय बे आरो लोगोसे गेवलां मेलाव जोङो गासिबो माहारियारि आफादनि ओनसोलनि आरो जिहेतु गोजान जायगानिबो जोङो बिथांमोनखौ गेवलां मेलाव लेंहरनाय जादों। बिथांमोना जोंनो खोथा होदों जोंनि बे गेवलां मेलाव बिथांमोना नुजाथिफैगोन। रायजोफोरखौ जों फोरमायहरखादों लाइजामनि गेजेरजों आरो लोगोसे बेवहाय गासिबो ओनसोलनि मानसिफ्रा खौसे दङ हिसाबै आरो गामि गामि जोंनि जेसेबांनाखि बर' माहारिनि आफादफोरनि आरो रायजो राजाजों जोङो मोजां सुबुरुन मोनगोन आरो बेवहाय बाहागो लाफैगोन बेखौ जोङो गेवलां मेलाव जोङो आसा खालामनो हायो।